मेथाइ खनगोन थ' आसा खालामदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन एसे टाइम पास आरोना बोरै फैगोन भइसआ मिथिला थ' नायगोन आङो एमेजन मेथाइनि गिबि सिरिया जादों मिजिं दङ सिमां दङ
So thank you guys. Asa nonton naयनायनि मोजां मोनबाय थ' मोजां मोनोबा please like and subscribe खालामनानै होदो थ' आरो लोगो मोनगोन थाबैनो next video. Bye bye.